आसाम सरकारा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ दासिम आरो बर' अफिसारखौ माबायदि अयनाय खालामो बिनि गोथां फोरमान रोखाखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। दिनै प्रमद बर' बिथांनि गभार्नमेन्टखौ माबायदि अयनाय खालामनानै पावारलेस फांसनलेस खालामदों बिनि फोरमानखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों। दिनै 19 तारिख सानथामनि सिगां 16 जुलाइयावहाय सुजित बाग्लारि सार एसिएस अफिसारखौ बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट जा बिबान दङमोन बे बिबाननिफ्राय बिथांखौ बोखारनानै आसाम सरकारावहाय आसामनि मानकासार सालमारा मानकासारावहाय ट्रेन्सफार लानानै थांबाय। जों मिथिगौ सासे एसिएस अफिसारनि पिरियडआ काउन्सिलाव 3 बोसोर, 3 बोसोरनि बांद्राय थानो मोना, बेनि उनाव ट्रेन्सफार खालामनाय जायो। नाथाय बिथांनि पिरियडआ दासिमबो 3 बोसोर जायाखै, 2 बोसोरावनो सुजित बाग्लारि सार बिथांखौ आसाम सरकारा बे बिटिसि सेक्रेटारि अफिसनिफ्राय लानानै थांबाय। बिनि उल्थायै जों नुनो मोनदों जे श्री धीराज साउद सार एसिएस अफिसार बिथाङाबो सेक्रेटारि, बिथाङा 4 बोसोर दिनै बिटिसि सेक्रेटारियाव जाबाय आरो एक्सटेनसन खालामबावनानै नै 10 तारिख बिथांमोनखौ आरो एक्सटेनसन खालामबावनाय जाबाय। प्लास आरोबाव दिथाकानन्द हाजरिका सार एसिएस बिथांखौबो 4 बोसोर जाबाय, 3 बोसोर बारलांबाय, बिथांखौबो दिनै एक्सटेनसन खालामनानै आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव काउन्सिल नायनो थाखाय बिबान होदों। अब्ला कुइसना बेसो जे सुजित बाग्लारि सार बिथांखौ प्रमद बर' सार बिथाङा मानो लाखिनो हायाखिसै? गावनि बिदा असे गावनि ट्राइबेल बर' अफिसारखौ दिनै एक्सटेनसन खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ नायनो हानाय बिबानखौ मानो होनो हायाखिसै? जों मिथिगौ नोंथांनि पावारखौ सोरबाया सालायगासिनो दङ, नोंथांखौ सोरबाया बाहायगासिनो दङ। दिनै नोंथाङा दि पावारलेस फांसनलेस जों बेखौ बयबो मिथिगौ। EM GM MCLA MLA MPs बयबो दिनै इन्टेलेक्सुयेलफोरा मिथिगौ। अब्लाबो खुलुमनायजों सोरखौबा आथें हमनायजों दिनै बिसोरबायदि मानसिखौ दिनै लाखिनो हायाब्ला दिनै बिटिसि काउन्सिला जोंहा मा जागोन? सोर नायगोन बिटिसि काउन्सिलखौ जोंनि बे बिटिआरखौ? दिनै सिगाङावबो मानगोनां नरेन चन्द्र सार एसिएस अफिसार बिथांखौ दिनै लाखिनो हायाखिसै, उइलबान दैमारि सार बिथांखौबो लाखिनो हायाखिसै, प्रानजित वारि सार बिथांखौबो लाखिनो हायाखिसै, आरो दा नै सुजित बाग्लारि सार बिथांखौबो दिनै नोंथाङा लाखिनो हायाखिसै। गोरोन्थिया सोरनि? निस्सय काउन्सिलाव जायफोर दिनै नेताफोर दङ बिथांनिनो। दिनै आंथ' गोरोन्थिखौ मावाखै, आंथ' गोरोन्थिखौ बुङाखै। 19था सार्कोल अफिसाराव प्रमद बर' बिथां गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगोनो 19 जन गुबुन आदार्स अफिसारफ्रा फैबाय, दासिमबो सासेबो बर' अफिसार गैया। प्रमद बर' सार बिथां गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगोनो साब्रैबो पिडि प्रजेक्ट डिरेक्टर दिनै गुबुन हारिनि सासेबो दिनै गावनि मानसि गैया। अन्तत' 50-50 सानै गुबुन सानै गावनि मानसि लाखिनाय बिनिबो दिनै खबर गैया। गासैबो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमावनो गुबुनानो दिनै 90%। दिनै लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव बिराद सिरियास। दिनै सिनियरा बिसोर दङमोन, बिसोरो रोङोमोन। दिनै धरणीधर सारमोन बिथांमोना दिनै हानि सोमोन्दै मिथियोमोन, क्लास लानाय बिथांमोना दिनै माबा मोननाय ट्रेनिं मोननाय। दिनै गुबुना मा नायगोन? दिनै खावलायदों, दिनै गुबुन सानै अफिसारखौ एक्सटेनसन खालामनाय जाबाय, सासे बर' अफिसारखौ दिनै बाहेरायाव हरनाय जाबाय। बे मोनसे न्याय जादों नामा? बेथ' अयनाय जादों। बर' अफिसारखौ दिनै मानो लाखिनो हायाखै, गुबुन अफिसारखौ दिनै लाखिनो हादों? बे प्रमद बर' बिथांनि दुरबलथा। खावलायदों खुलुमनानैब्लाबो आथें हमनानैब्लाबो सुजित बाग्लारि सारमोन बिथांखौ दिनै लाबोफिननो थाखाय खावलायदों आरो बर' ट्राइबेल अफिसारखौ लाबोनो थाखाय जोङो खावलायगोन, जेन जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआ मोजाङै खुंजाथों सालायजाथों। दिनै जों बेखौ खावलायदों। गोरोन्थिफोर जाबायब्ला अन्नानै जों निमाहा खालामो। Thank you.